finally Dhirbil. Oh, life accident, life accident. Hey guys, good morning. To dini sikarbai fungni 3taयाव to dayo nga bus dongo fungni 5taयाव. Din लोगोफोरा आरो खेबसेबाव क'क्राझार थांगासिनो आरोना माने लोगोफोर दासान्दि लाइफआ ओरैबायदि बिजि जाबाय ना माने लोगोफोर भिडिअ बनायनो टाइम मोनला दे माने दायो आं लोगोफोर बड'लेण्ड इउनिभारसिटियाव दिनै एडमिसन दङ लोगोफोर थ' बिनि थाखायनो आं दायो थांगासिनो लोगोफोर क'क्राझार आंजों थांफागोन निता मनि आब' जियानो हक आंनि दिनैनि ब्लगखौ नायलांबाय थाबानो जाबाय इन्टारेस्टेडबा आरोना थ' दिनै आं थांनायनि फुल जार्निखौ देखानोसै क'क्राझारसिम थ' दायो जों थांगासिनो बड'लेण्ड बासाव आरोना माने बड'लेण्ड बासा जोंहानि न'नि लांगोनायाव लाखियो आरोना स' जोंहानि न'नि लांगोनानिफ्रायनो पुरा क'क्राझारसिम जोंखौ लांखायो आरोना थ' लोगोफोर बाय द वे वान्स अगेन गुड मर्निं एन्ड लेट्स स्टार्ट द भिडिअ दायो माने आं एख' मोनजालानो नै जोंनिया बिमाया संना होबायनो मा अनलि दैल' फुदुंनो नै बिसोला जायाखै माने दायो आं अनलि दै आरो साहा लोंनानै थांसै थ' दायो 3ता आरो सोर मा जानो नङा होमबा थ' दायो जों सिमलागुरियावसो जाहैनांसिगोन आरोना ओइ सिमलागुरि बाक्साना चिरां गोलैयो बा चिरां जालै थ' बेयावसो जों दायो बे फुंनि ब्रेकफास्ट खालामहैनांसिगोन आरो थ' लोगोफोर दायो आंखौ ओरैबायदि गगा मोनगासिनो थ' बेनिखायनो लाल साहा लोंसै आरो जोबोर दंबायो थिफुबाय थ' लोगोफोर दायो नै आलायारन जाबाय थ' दायो बाजिबाय टाइमा 5ता फुंनि ओमफ्राय दायो बासआ फैसिगोन आरोना बासआ फैगोन 5:20 थ' जायो नै जोंनि आफाया आंखौ दोनहैसिगोन सानजा खोरांनि गोथां फैसालियाव थ' लोगोफोर दायो नै थांगासिनो बास गाखोनो ओमफ्राय नै जोंनि आफाया आंखौ दिनैसिगोन आरोना थ' लोगोफोर दायो नै जोंनिया बासआ सफैबाय एन्ड इफाले आसे हेल' गुड मर्निं गुड मर्निं ओमफ्राय दिनै नै जोंनि आनिता आब' आं थांगोन आरोना नै जोंनिया बासआ नै बड'लेण्ड बास ओमफ्राय नै नैबेनो जाहैबाय जोंनिया टटलापारा सकआ स' जानाय नङा नै सकनिफ्राय हमना ला 300 मिटारसो थांनांगोन आरो इथि हेलौ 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 रुको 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 दे बाय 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 लेट्स गो लोगोफोर दायो जों नै सहैबाय ममलि बरमाना तनियाव एसे जोंनो बिदि ब्रेक होदो आरोना थ' दासो हान्थि मोनबाय आरोना ओरैबायदि खस्थ' लाखिदोंमोन आं दिनै आंजों लोगोसे थांफागोन जोंनिया नै ब्र गमसार ओमफ्राय नै जोंनिया जाखासि दङ जोंनिया बस सासे लाइफ एक्सिडेन्ट जेव जायासै थेयासै जालै थेयासै ट्राकदो खारदो रं साइडजों फैदो लोगोफोर फाइनालि दायो जों सफैबाय नै क'क्राझार ओमफ्राय नैबे जाबाय नै बिशाल मार्केट थ' दायो जों लोगोफोर माने रुम नागिरनोसै आरोना थ' लोगोफोर नैबेनो जाहैबाय दिनैनि जोंनि लड्सआ आर दि लड्स ओमफ्राय दायो जों थांगासिनो धिरबिल आरोना बहुद नाम खोनादोंमोन धिरबिल स' नैबे दिनैनि बायनि थाखाय दिनै आं नुसिगोन आरोना धिरबिला मारै थ' थेंक इउ हा guys let's go to Dhirbil let's go boys wow ale hitle क'क्राझार ओमफ्राय लोगोफोरनि बे जायगायाव ओरैबायदि भुत ओंखारो होननाय खोनादोंमोन ना सिगाङाव माने धिरबिल थांनाय आलियाव स' नैबेनि बायदि मोनदों आरोना सोरबा क'क्राझारनिफ्रा नुनायदोंब्ला खोन्थाहरलाय स' नैबेसिना मा बहुत खस्टेड जागाया सानाव जेरैबायदि समायना हराव ओरैबायदि गिथावना जायो बे जायगाया अ माय गड न' गैया मा गैया
नैबेनो जाहैबाय क'क्राझारनि पेराग्लाइडिं स्पटआ नुवाखै मानसिफोरा नै वाव मालाबा चान्स मोनदोंबो गाखोनोसै आरो थ' दायो जों सहैनोसैलाय धिर बिल Oh my god हाग्रा गेजेर गेजेर खावना लांबाय सना बोनना लांबाय सना नि गालफां बिजौनि सबाय बिमाया गिदिरफ्रा लोगोफोर फाइनालि धिर बिल वाव दिस इज द फार्स्ट टाइम दे खोना हासुफ्लांखो आंनि लंपेन्टआव बाबालेफोरा लगाओ लगाओ निजा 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 Yay, finally धिर बिल oh দাদা কেমন 50 কেমন দূর যাব এইটু পার না তো লোকফोर बेयाव 50 টাকাयाव नाव गाखोनाय नोंथांमोना तो ओइ फाराव लांगोन आरो ना तो नैबे लोगोफोर धिर बिल ओरैबायदि फेमास माने दिस लाइफ अफ फार्स्ट टाइम दै तो लोगोफोर दा नै नाव गाखोनोसै आरो ना नै धिर बिल बेयाव जना लोगोफोर गार्लफ्रेन्ड लाना बिदि दैयाव बेरायनायानि मजायानो आलदालै तो सोरबाफोर फैदोबा बेयाव गार्लफ्रेन्ड लाना फैखा आरो ना ओरैबायदि हाइ फाइ प्लेस ओमफ्राय तो लोगोफोर बैसोरो जाहैबाय जोंनि लोगो माने बिसोरो माने केमेरायाव ओंखारना बारा सानाखै आरो ना स' बिसोरखौ लाथ'ला माने लोगोफोर भिउखौ नाय ओरैबायदि बेस्ट भिउ माने आयु तो लोगोफोर आं दायो नै न'आव सफैफिनलाय माने रुमाव सफैफिनलायबाय आरो ना ओमफ्राय दिनै आंजों लोगोसे दङ टेंटेरे ये कौन है रे ये कौन है तो लोगोफोर नेक्स्ट ब्लॉग बिथांजों फैगासिनो माने आं धिर बिलाव बारा भिडिअ लाजोबनो हायासैमोन माने मबाइलानो अफ जाना होबाय दै माने बेटारि गैलामोन आरो ना स' बेनिखायनो धिर बिलनि बारा भिउफोरखौ देखायजोबनो हायासै स' नेक्स्ट भिडिअ फैगासिनो बिथांजों जों सानैजों बहुत बेरायगोन माने गोदान गोदान जायगा देखायनो नाजानोसै नङा होमबा तो hope for the best नङा होमबा ब्र yes bro so guys and see you on the next vlog bye bye